Hi guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि लेभेल बय YouTube चेनेलाव बरायनाय जाबाय। So नोंथांमोना जुदि सोरबाफोर गोदान फैदोंब्ला आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय। So नोंथांमोन दिनैथ' मिथिखागौ नोंथांमोना मानि सायाव भिडिअ लाना फैदों नोंथांमोना थाम्बनेल नायनानै मिथिखागौ। दिनै कभार डान्सनि नोंथांमोननि सेरावसो आं लाना फैदों आरो नोंथांमोना नायनो एक्साइटेड जाखाना दंमोनबा